chini kok TV nai to joto khapang ta hotai bohok chona hai no hai chini kok TV ni kok toma sanja jorani jotono lamsago kok toma rongkha tipra mothani candidate ni bagai kok banglai mani candidate जों अरो कुबुनि बरनो नांगिया चिनि लोकालनि बरनो नांनाय याखा अमक फरानो मारनाय हिनै कक बांलाय तंमानि नुकजागै तंखा अमपि दैदुरगो ताई आबुनि साथे साथेनो दिनि तेगाइसा 11 मानदाय कमिटिजसनि YTF ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट जोंबाय गोरों हरका जाहाथे बनो जागावबो अमो हाहायनो जे कैंडिडेट ननि थांगा आंके लोकालनि बरनो नांनाय ओ लोकालो बनुकजाक सिजाक तंगो ओ लोकालनि बरनो कैंडिडेट मा अंगनाय फियाबा फादानि बर और फाइ कैंडिडेट मा अंगिया हिनै बरक आबुनो जोंनो कक साहारका ताई बरक सावै खोना रेखा ओ जागावो जे ताबु टीटी एडीसी हापांनि एमडीसी बरम गोनां रुनेल देब बर्मा बिनो आरो कैंडिडेट फियाबा चान्स दंगो हनि बरक साका फियाबा जों बर जदि अरब बुसा फायगांखाय जों बनो बोदिया जों टिप्रा मथाव बोदिया हनि बरक साका फियाबा एक नम्बर जतने साइटाबु बुमुंगना हाकाय मानदाय हनि बरक साइखना रेखा फुनिंगो पियाबा बबो हाइबो उंनो लोकालनि बरक दे मानो ना बबो हाइबो उंनो बुबाग्रा साबनो कैंडिडेट चंगुरि न पियाबा बुबाग्रानि कैंडिडेट चंमानले जतन माया सागनाय तामंखा बुबाग्रा डिसिजन खेमानि आमोन बागैनो बुबाग्रानि कगनो जतन नावै सामुं तांखा हांखाय बेलेखनो सावनो हाइमा तंगो तामो हांखाय लोकालनि बरक फानो अंगै मानो लोकालनि बरया फानो अंगै मानो बबनो ब डिसिजन खेमानि परेसे साइमान सिनाय पियाबा ताबु मानदायनि लुकुरक हांखाय सावै तंखा फोनिंतै गोरों हका चिनि कक टिभि बाय जों हांखाय लोकालनि बरक नांगो लोकालो ब नुकजाक सिजाक तंगो लोकालनि बरक नो अंगनानै नांनाय फियाबा जों फातानि बरक नो हांखाय चिनो जागावो कैंडिडेट दिया हांखाय जों जदि ओ फातानि बरक नो कैंडिडेट नानैखाय जों बनो बो दिया जों ताइटिफ्रा मथासि बो दिया हिनमानि फोनिंतै खरानायदि मानदायनि तिनिनो ओ फोनिं पियाबा मानदायनि लुकुरो याखा मानदाय YTF ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट बरक साहारका जों रुनेल देबर मानो हंके जों बो दिया हिनि बरक फुनिंतै सारका खनायनायदि नरक अ फुनिंगो बरक तामो साखा ए सादे mo tau laino tau na tamo लाइनो सादे जों मानदानि आं YTF ब्लक 11 मानदानि भाइस प्रेसिडेन्ट दो जों सिनि मानदायो अब हाइनि दंखा अनेक मानदा एंगे सारा तिरपुरनि न माने पपुल जम गोबां मानदाया नासिनो सारा तिरपुर गेम थुङै दङ बा राति दङ बानि पालाटा ओंगा जों आसुक ओंखा जे माल बासो बुबुग्रानो जों हामजोगनो जों तिब्रा मदद खालायो क्या ओंगा तो कोनो डिवाइडर लोरनानै कबुया कोनो गुरु बिजन बुया कोनो शिक्षक बुया ini borok nayo mandai bo education borok tongo mandai yo jokon to education borok tongo jinisi kong mane ra tongo sung pung dimension khanin thangya sai contribution ni borok no mandai generation mana ning to hune lukorok tabo pekak di pekedin dongka jodi tipra enggak sentapun apa no nayo no ne kok do no bidi mandai kontribut borok no mandai leader ngai candidate tongna ni nangai tabo kaisa takok no ani ko khanaga de tabo no ne jaga bole bobo hai borok no rekha kai sana no ni je mandayo bobo hai borok no candidate dekha kai belai ke hamna no jaga ke saga de sini mandai to tapsi jorte sungje tongoi tongmani ba tongwan sungmani mandai ni borok to education krongma tongo itu tongo education project tongo mo mandai mana ni bagai already polpoja bolo hajar enggak tabu buni khukti khnai tongo tapsi bus confirm sung besemi ko sini MDC borong mona sini sal sunel runel boro phai tongo ni khna oje sung mede ni percent nya কিন্তু নাকি বতো MDC সিকো sung e naja sarjona emle engi tanga pamphrom no hoje khoboi Congress hoje khoboi ini tibram YTF abi do YTF ti bai BJP jut ko ngi tanga dot to tapse dot emla puso tongo mane he jaga wo sar ye tibron bisin khobjago drana district khobnai mandayo kaise sun lukor bo sungka sungmung bo sung poson bo khaijaka sung saga mandayo 100% mundiri puso nango sung oba hake educated borono sung dai rohnai enggak tabuk di pramuthani bisingo kai no jagao runel deborma MDC no bonori nai
जों बनो सापर्ट खाया मानदाय कन्स्टिट्यूशन बिसिङाव नाखाय मानदायनि बरनो कैंडिडेट दंमोन बागै जों पस्टुब दङ अल मानदाय सिनि साबिता बिसि दङ साबिता बिसिनो पस्टुब खायो जों रुनेलना सापर्ट खाया टोटल सिनि मानदाय कन्स्टिट्यूशन बिसिङाव जों मानदायनि इंनो कैंडिडेट माना नांनाय अच्छा द माने नरक नांगौ नोंनि लकालनि बरंनो कैंडिडेट नांगौ मानदाय साबिता बिसिनि बरनो जों लकेलनि बगै जों चंनाय सिनि कैंडिडेट जितिखेबो गुबुन फाटानि बरक आरो फायै जाहाथे जों कैंडिडेट दिया जों लकालनि बरनो जों कैंडिडेट नांगौ नोंनि कक्टा हानिब्ले ना फाइमानि तिबो बुबरा सिनि कौन खनाव फाइमा तिबो माता जीवन पास खेमिया मानदाय विधानसभा वा हाति मानदाय केंद्र वा अच्छा आं तिब्रामत लॉन्ग टाइम आं खायो मानदाय फास्ट तिब्रामत खानि आं न अच्छा तो नों बाटे किसा दंगै नों बाय आं काहामके कक करमानि दो आं ताबो कैसे जागो किसा अंकर फाइजाबा ताबो थानाय नगो दो नङाबनो एकदम पुस खादि मानदाय केंद्र वो मानदायनि बर कैंडिडेट नांनाय आवनि बर फाइजा बजिबनो तिब्रामता बुबग्रानि मखांबो केलनि खानाय पासनि आं खानाय केंद्र अबसि कन्फर्म सिनिखाय नों ताबो सार दमन के मानदायबो जागानि आं मानदाय 14 माने YTF मानदाय ब्लॉक ने YTF ने भाइस प्रेसिडेंट 11 मानदायनि अच्छा 11 मानदायनि ना जों 20,000 भोटार जों कन्फर्म थागबो जुदि कोन कारणे तिब्रामता सिर मानदाय लोकल मा यांखाय जों 20,000 भोटार सिरिखौबो जों निदलि बुधबार पास के फुंनाय हाजि बुबग्रानो अच्छा दको करे न मननगो थांगै गरंनाय दो ए सागर ताको थासिंगो जे न कक सार माने ताबुक नों बाय सबाय मानखा टाइम मानखा ताबुक नों बाय कक सलायमानो सागा दे नरनि अरनि जे जोंजालंगि तमनि नंनि अरनि जे ताबुक कैंडिडेट ने बिसिनते नों साहाना मुसु माने कक न के साइखना सराय 11 मानदायनि वाइडि प्रेसिडेंट ओमफ्राय आं अपनो पर्सनल खालायजागा तिनि जे आं तो कंमा जागा गुरि फैखा अकरा जाग्रा बाय कक सलाय दंलायो बरक बो आगि न कक दिखला बर जा ओमफ्राय मानदाय कन्स्टिट्यूशन बरक न मानदाय कैंडिडेट ना नांनाय ओमफ्राय अपनो नासिक लायो न कंमा बरक जोंजालबो ओंलायजा कंमा बरक दंका मानदाय ओखाय ताम सिनाय करि खेदा नुगनाय खेदा ताम लीडर करि खेदा अबरनो ब्लाइंड न जोंजालंग थांगादरा ओमफ्राय अपनो वानसुगो जों बुबरनो मां रिक्वेस्ट खालायो मानदाय हाय जागा त्रिपुरानि सबसे नासिक जागा ओंखाय मानदाय सबसे वानसुगमा क्राक ओंखाय मानदाय होनि जों ताबसे जदि दिक्लारि दङ ओंखाय मानदायो हाय जागावो जे मानदायनि बरक माय आङै अन्य कन्स्टिट्यूशन बरकनो मानै रेखा ओंखाय मानदाय की तिब्रामता जि दिनाय दा अबो इम्पसिबल अबो जिदिबो मांला खने आं बखाबाय कक्सावो सु समया मानदाय सिनि 26 विधानसभा मानदाय विधानसभानि 26 बिसिनि माने कन्स्टिट्यूशन बरनो अकक साइ दङ स्राय सुनांगो जे खानापनो जुदि तबो बुबोग्रा मानदाय कन्स्टिट्यूशन बरनो रेडी है आते गायसा कक ननो सुंताय खलायखा जे ताबुक ननो जागाव डिसिजन खाय तंमानि जे ननो मानदायो ताबुक जे कैंडिडेट दिनानि माने साबरनो रिनानि हिनि वानसुय जे ताबुक नरो अबो हाके खनावै ताबुक ननो अरन जागनि निनानि हिनि खनाका जों फेक दा खनाका ना बाब कुबुदा अंका आबो तो जों सुद फेक ने बगना जों अगं मासो ताबुक जों किजा खनाका सिनि एमडीसी बरंगना सिनि सारुनेल न मानदाय कैंडिडेट होननानै जानजिं हिनि खनामा बागै जों न माति सका ताबु नरनि नाहार मुंगो न जे मानदायनि नाहार मुंगो ताबु एमडीसी रुनेल न नर अरवो कैंडिडेट बासारिया सिनि मानदाय बतो माने एजुकेटेड बरक दंले लेखा फरा गोनां दङ सिनाय नंना बुद्धि गियान गोनां बरक दङ माखा जेसाबा नतो मानदाय कन्स्टिट्यूशन बरक नै कैंडिडेट होननानै नांनाय तबो रुनेल न नंनो जागाबो कैंडिडेट दुइमान लाख जे जों अन्य कन्स्टिट्यूशन बरक जों रिया अच्छा ओंखाय नरनि नाहार मुं नरनि जे डिमान्ड नरनि जे लकालनि नरनि जे मानदाय लकालनि न बमा अंनाय कन्स्टिट्यूशननि मांनाय गाय जों अनेक न वान सुलायखा बुबोग्रा तो मानदायनि बरनो रनाय नै वाचमान परनो जतो सिनि लुकुरबो सिरिं लायजा मियानि सिमि जे सोशल मीडिया रो कका जे फेक दां का बो सयता दां का संगाबो सुतो दिखला मायो कुबा जतनो संलायजा जतनो कल खायजा किन्तु सिनि मानदायनि बरक माया हंगे सिनि कन्स्टिट्यूशन मानदाय कन्स्टिट्यूशन बरक माया हंगे बु बरलिया जे
माने नरनि सानमुं जे मानदे कंडिटिशन नि बरंनो न आरो कैंडिडेट याहाय बुबाग्रा फान तो जेस तो तिप्रामो थावत नरकटाय बुदिले याता को हाइनब्ले ना मानदे कंडिटिशन बरनो रिया हंके बुदि याता अन्य कंडिटिशन बरक जुदि फापा क्या जोंबोनो बुदिया तांखाय जों अबनो गसिबो मानदानि बरनो जों बुबुग्राबो हामजलिया हंके नोंनि निजि व्यक्तिगत बुबुग्राङै मानदे साके जों सपोर्ट खायनाय माने बुबाग्रा फान आरो बुथाय मान खांखाय जों सपोर्ट खायनाय 100% तब माने जे कुबुनि कंडिटिशन बरक थांगै जदि आरो बुथा खांखाय नरक बनो सपोर्ट खालामनाय नंनि अजागनि सपोर्ट खायनाय जों सपोर्ट खायनाय दा जे आंखो ताको नोंथिनि कक दिबाय जरा देवै नन जे अरनि जों जानो नरक जे साहारमानि जे नरकनि